फिन आरोबाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। अर खामनानै सेवहांगार गंसे माइ बाख्रिया। फुंनि समाव जिगाबाव अर नांना हरखाबै गंसे आबुं माइ बाख्रिया खामो। नंगौ, फुंनि समाव हरखाबै अर खामना गंसे माइ बाख्रिया सेवहांगार जालाङो। जनाइनि सिगायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। जनाइनि सिगा 10 नं नखर गामिनि तिलेश्वर कामान मुंनि नखरनि माइ बाख्रियाव फुंनि समावनो गिख्रंथाव अर खामना सेवहांगार जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंनि समाव माइ बाख्रि सेराव अमानो आदार बानायबाय थानाय समावनो जिगाबाव हरखाबै अर नांनानै बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। मख'नो गोनांदि अर खामनाय जाथायखौ गामिनि सुबुंफोरा नुनानै गोबां खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय खोमोरनो हायाखै। नाजासेयावबो खोमोरनो हायैयाव अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरनानै माइ बाख्रि खामनायखौ खोमोरो। लोगोसे अर खोमोरग्रा बिफाना सफैनानै अरखौ खोमोरनो हानायाव साखाथिनि न'फोरा रैखा जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसे बे गिख्रंथाव अर खामनायजों बोसोरनि जानो थाखाय दोनथुमनाय गोबां माइफोरा खहा जालाङो। আমাৰ এই চিগা দহগৰীয়া গাঁৱত আজি পুৱা 7:30 বজাত এখন ভঁৰাল জ্বলি সম্পূৰ্ণভাৱে জ্বলি শেষ হৈ যায়। জ্বলাৰ কাৰণটো ভঁৰালৰ ওচৰতে গাহৰি দেনা বনাই আছিলে, তাৰ পৰাই জুইৰ সূত্ৰপাত হৈছে বুলি হৈ গ'ল। পাছত জুই নিৰ্বাপক বাহিনী আহি জুই নুমাবলৈ সক্ষম হ'ল। ধন্যবাদ। গাহৰি দেনা বনাই আছিলে। দহগৰীয়া গাঁৱৰ শ্ৰী তিলেশ্বৰ কামানৰ ঘৰত ভঁৰালৰ চোতালত গাহৰি দেনা বনাই থাকোঁতে অকস্মাতে কেৰ বৰাৰ এটাও আছিলে, তাতে অকস্মাতে জুই লাগি ভঁৰালটো একদম সম্পূৰ্ণভাৱে শেষ হৈ যায়। আৰু আমাৰ বিভিন্ন গাঁৱৰ যোনে যোনে শুনি পাইছে চবেই আহি মেলি জুইকণ নমাবলৈ সক্ষম হয়। লগতে আৰু আমাৰ জোনাই প্ৰশাসনৰ পৰা যিটো ফায়াৰ ব্ৰিগেড গাড়ী আহি পায়, জুইটো নমাই থৈ গুচি যায়।